रायजो राजा लोगो नोंथांमोन जोंहा लिंहरजानाय हांख्राय हरजानाय बिथां जोंना सिंगारा सफैनानै दङ बिथांनि मुङानो जाहैबाय मिराज नोंथांमोना गासैबो मेथाइ खननायाव हेफाजाब होफालायदो रंजादो नोंथांमोनाबो गावबागाव सिटाव जिरायफैदो आरो बिथां मिराजनि मेथाइ खननायखौ खोनासंदो जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ थोद खर' गैयिफोर गावबागाव जायगायाव जिरायफैथ' होमबालाय ओइ सन्थुला मानो हायाव जिरायलायखो दे थैनायनि उनाव हा सिङावनो थाहैखानांगोन दा हायाव जिरायनायालाय माथो जानोब्रा जिरायनो दोंबा हायानो खामफ्लाय थै बिनाबाथाय नोंखौ मोजां मोननायनि दोंसे मेथाइ दाबो रोजाबोआ नोंखौ मोजां मोननायनि दोंसे मेथाइ दाबो रोजाबोआ Oma Raja Cartoon nama sih? Sista. Cartoon si manusia. Ciri condong. Ang đây là ngã bên này Cartoon Cartoon sih lay. Nasi tahu Oma Raja kena lay. Ang kau ni jauh kalau burkai nara boleh. Ang malai huwa persulungan. Nasi ada. Nai ni. Oma Raja. Malai apa? Ang ni kitu mendeng. Mendengar apa moनसे? Mana? Ang ni kitu sini लगायनो दङ नामा? Oma Raja नोंनि किटुआव बा नोंनि खिलामायाव ना डायमन्ड हाबनानै थाबाबो सना रुपा हाबनानै थाबाबो नांथारा आंनो मिथिबाय ओमफ्राय बेफोरखौ बादो मानो दुखु जादों नोंलाय आंलाय माला दुखु जानो रोंगौ आं मानसिफोरखौसो दुखु होयो फाल्तु नङा खोन्थानोबा खोन्था मानो दुखु जादों थांखांनाय समनि बुब्लिफोरा आंखौ दिनै एदावफिनदोंलै बे मिराज फाग्लाया मा मेथाइ खननांगौ मा मेथाइ खनखो गोसोआनो आवलिजोब्बाय आच्छा सोरखौबा गोसोखांदों होमबा मोनथिखादोंबालाय मानोथो सोंनो फैफ्लादों सोंनो फैफ्लायाखैहाय अमा राजा नोंनि दुखुखौ नुनानैसो फैफादों आङो मालायफ्रा हाबायाव रंजादों बाजादों नोंहा हारसिंनो बेवहाय गल' गथ' जानायखायसो आङो नायनो फैदों दा मा आंखौ बिबायारि बायदि नुनानै अनखांखां मोनदों नामा मा एसे उल्था उल्थाहाय आंबो मालाबाफोर दुखु जाबा नोंबो आंखौ बिदिनो खबर लागोनदां मा नों आंखौ खबर लागोन बायदि नुयो नामा नों आंखौ खबर लायै लाया बेफोर उननि बाथ्रा जायखिजाया आरो ना दुखु खालामबाय थानांला दे थुदो हाबायाव रंजाहैदो नोंहा रंजाहैथां आंहा रंजानो गोसो गैया बेफोरबायदि हाबा गिदिर नुबा गोसोखौबो बोरैबाबो मोनलायलाङो खालामनो जोङो हाबा गिदिर जानो मोनासै जोंनि फिसाफोरखौनो देनां थिगसे हाबा गिदिर होगोन आरोहाय अब्लाबो नोंनि फिसाजो फावगालिखौ आंनो बिहामजो नाङा आंनोबो नोंनि फिसाला एमाव राजाखौ नाङाहाय जायखिजाया जियानो जादोला आं नोंखौ बेफोरबायदि हारसिं दोना मालाया रंजादों बाजादों नोङो हारसिं बेवहाय थानानै गाबबाय थागोन नामा आंलाय माला गाबखो नुवाखैसो आं नोंनि गाबनायखौ अमा राजा बांद्राय दुखु जाबाय थानांला दे नोंनायफोरखौ कि सोरबा गोसोखांबाय थायो फैबाय थानाय समा मा जागोन बेखौसो साननांगौ दा जा एसे थार गोसो थोनायखौ खोमाना लानांदों बिसो मिथिगौब्रा नोंलाय मा मिथिगौ नंगौ आंनि थार गोसो थोनायखौ आङो खोमाना लानाङाखै आं मोनखादों दे खोमाना लानांगौबा माबायदि फिलिं फैगोन बेखौ आं मिथिखायो मिथिबाय दाबायदियाव नारजि बुदांजों आंजों गावस्रालायनांगौबा मा जागोन बेखौ सानखायो आङो बेनिखायनो नोंनि दुखुखौबो मिथिखायो आं अमा राजा आरो गोसो थोलायनायाव मोजां मोनलायनायाव मोनलायथारनांगौ बेबोथ' नङाना ओइलाय बे मोनसे डायलगखौनो बायो आं गोसो थोलायनायाव मोनलायथारनांगौ बे खोथा नङा होननायखौनो थिगसे बुग्लिनो गाग्लिनो लुगैयो आं बिदि मानसिफोरखौ जाय गिदिर गिदिर खन्थाइगिरिफोरा फिलसफारफोरा बेफोरबायदि बाथ्रा लिरनानै गालांदोंना बिसोरखौ बिराद रागा जोंनो ओंखारखायो आं मानो नोंनो बुंलाय हाबा जाखांनायनि उनाव जुदि नोंनि हौवाया सोरबा हिनजावखौ गोसो थोयोबा सोरबा हिनजावजों लाइन मारियोबा बियो क्राइम नंगौना नङा जाबाय दुनियानि गिदिर पाप बियो हिनजाव थाखानानैबो बेलेग हिनजावजों लाइन मारिहैनाया बियो मालाबाबो गनायजाथाव नङा होमबालाय माथोबाव थिग बिदिनो गोसो थोलायनानै मोजां मोनलायनानै मोनलायलायाबा बिबो मोनसे क्राइमब्रा गोसो थोलायबाथाय मोनलायथारनांगौ आरो आंनि मथेबा साला गोसो थोलायनायाव बेसेबां टाइम बरबाद जायो बेसेबां थाखा फैसा बरबाद जायो बेसेबां फिलिंस बरबाद जायो उनावहाय मा जागोन आइ आफाया मानिला समानो जोंखौ थिनला गारलायनोसै होननानै बुंसै आरोना हाबा जालायनायाव जेरै बेलेग हौवाजों खारलायबा बेलेग हौवाजों गोसो थोलायखुमालायोबा बेसेबां गिदिर पाप थिग बिदिनो गोसो थोलायनायावबो मोनलायलायाबा बिदिनो पाप नंगौ नामा मानो नङा मानो होनोबा मोननैबो सोमोन्दोआव जोंहा टाइमबो बरबाद जायो फिलिंस बरबाद जायो जोंनि गोसो गोरबा थुख्रा थुख्रा गावो बेनिखायनो जाय मानसिफोरा डायलग होयोना गोसो थोलायनायाव मोजां मोनलायनायाव हाबा लालायथारनांगौ बे नङा होनबाथाय जि दोखो गाग्लिजोबनो लुगैयो आं खि गोरलै ओंखारलायनाय माबि बेलाय
नंगौखौसो बुंदों दा बायदियाव नारजि बुदाङा बेलेग हिनजावजों लाइन मारिबा हा नोंनि गोसोआ माबायदि मोनगोन गाज्रि मोनगोन इसिबां सम गोसो थोलायनानै इसिबां सम बाबेन होनानै सा ससेया जुदि आंखौ बेफोरबायदि फोथाय खेबस' खालामोबा आंनि मोजां मोननाया गासिबो बरबादाव थांगोन थिग बेबायदिनो थार गोसो थोलायनानै हाबा जानो मोनाबा बेबायदिनो जायो जेरै आं सोमसिखौ गोसोखांनानै उन दाहा खालामनांगौ जायो आं सोमसिखौ गारनानै मा जाफ्लांखो बेफोरखौ सानो आं होमबालाय आं बेखौ बुंला आरोना गोसो थोलायबानो खि हाबा लालायनांगौ बे खोथाखौ बुंला आङो अब्लाबो मोनसे बाथ्राखौ बुंनोसै नोंनि जिउआव दाहांग्रि मोनदि दं एमाव राजा दं नोंनि फिसाला फिसाजोफोर दं अब्ला बिसोरखौ साननानै नाय थिग सोमसिजों हाबा जानाय मोनबा नोङो एमाव राजामोनखौ मोनाबो जानो हागौमोन जोंनो इसोरानो माबा मोनसे माबा लिरनानै हरखायो खोमाहाय अमा राजा बेनिखायनो बारा दुखु जाबाय थानाङा मिथिबाय वाह इसिबां बुजायदों नों आंखौ दिनै फैसा होनायाव गैया बुजायबाबो स्टेप मोनसे बुंबा मोनसे बुजिग्रा मा स्टप होलायलायनायलै माथो रागाबो जोंथ'आ माबो जोंथ'आ बेवहाय मोसाहैनायखौ नायनोसै नायथ'फेरामनि हाबायावसो नरेन्द्र मदि फैलायथारदों ओमफ्राय राहुल गान्धी ओमफ्राय हाग्रामा सार प्रमद सार मालाय गिदिर गिदिर मानसिफोरानो फैजोबदों बयबो रंजादों ओमफ्राय जोंहा सानैया मा दुखु दाहा फोरमायलायबाय थानोसै ओइ हापां नों थांब्रा रंजाय थां आंखौ हारसिं थानो हो दे नामा थां नोंखौ हारसिं आं बिराद जौ लोंनो गोसो जादों दहाय लोंनाय जौआ थोआखै थांलाय जौ लायनानै फैलाय नै नोंनि उनथिंजाय सोरबा फैदों बेनावनो बिहरलाय मानो मावग्रा खादा बियो ओइ फंबाय नैथिंजाय जौ लाबोलाय आबो अमा राजानि अर्डार बियो नै माथो अमा राजामोना बेवहायसो दङ बिसोर सानैयालाय बेवहायलाय मा मोनदों जौ सोलोंलायदों नामा सानैबो खुलुमबाय नोंथां खुलुमबाय सोरबा आलासिफोर दंबावो नामा होननानै नायफैदोंमोन आं दे लों जों एसे लोंबावनोलाय गाज्रि मोननाङा मानो गाज्रि मोननांगौ जाखो मोना दे लोंबानो जाबाय हाबां लोंदो दे बावगारबाय बै खेबसे लोंनानै मोदाय मोसानाय नुनाया दिनैबो मोदाय मोसानाय नायगोनब्रा माथो जाखो माथो बैसोर सानैयानो मोदाय मोसागासिनो दं सन्थलाजों बमब्रमाजों बिसोरखि माबा मोदायनि खम नामा माबायदि मेथाइ दामनानै मोसागासिनो दङथाय असाइस बासाइसनो दे लोंदो हापां जोंनि दुश्मननि मुङाव दे आं बेसे जौ लोंनि आं दिनै नारजि बुदां आंखौ फात्ता लाया खालामदोंना बेनि सायाव नोंसानि बिनानावा जि खर' जायोहाय आंनि बिनानाव ओइ लाखिदो आंनि बिनानावखौ बिराद मोजां खामानि फोरोंदो नों आंलाय मालाबा आखाइजोंबो फोरोंफ्लांनो हागौहाय गाज्रि मोननाङा आख' बिनानाव एरनानै हरबाबो एरनानै हरबा आं सानखागोनब्रा गावनि रोङियावसो बुंजादों होननानै नों टेनसन लानाब्रा दे लो जा दे ओइ फामे आं नोंखौ अराय सम मोजां मोनबाय थागोन मिथिबाय होमबालाय मा बालनो हाबा खालामनाय आंखौलाय बापावै आं नोंखौनो होनदोंब्रा आंनि मुङा फामे नङाना नोंनि मुङा फामे नङाथ' आरो नोंनि मुङा दाउदैसो ना आंनि मुङा दाउदैबो नङा बादालि आंनि जिउनि अनजालि बावदोंसोलै बावदों रायजो राजा लोगो नोंथांमोन जोंहा बिथां मिराजा बिराद मोजां मेथाइ खननानै जोंनि गेजेराव मुहि होलांनो हाबाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर दा नोंथांमोना जाय जेरै हागौ लाब्रा मोसाबानो जाबाय दे मोसादो जोंहा बमब्र लागाव आया बबेनिफ्राय मोनफैलायखो बेलाय गावर हावा पानी हबते हलनी washing powder gaur hawa pani odanoi hobote holoni gaur hawa pani odanoi hobote holoni behole no kobo kati he kobo जानाय नंलालै बे हाफाङा जोङो फेबाय बायदि मोनबाय आं आरो बे अमा राजायाबो बहा थांलाय फैलाय जानाय नंला थाब खबर लायाबा बिसोरो बिराद गाज्रि खालामगोनलै दा हाबाखौ नुबाय दाउदै आंनि हाबायाव सोरखौ मोसाहोखो गावखौनो आम्बानि बायदि मोनलायलायबाय आं दसे सम आंबो आम्बानिख्रुइ खम नामा आंनि हाबाखौ इन्जय खालामदोंबा दे भिडिअखौ लाइक मोनसे होलांदो एक्चुअलि बे भिडिअआ मैयानिसो मोनदों मैया होनो हायैनि दिनै होबाय ओमफ्राय भिडिअ दिनै एसे गुसुं जाबाय गाबोन गोलाव लाबोनोसै बाय गुड नाइट